दिनै बेके उदालगुरियाव बानायनो गोनां बिटिआर एकर्डनि जि रादाय बे रादाय मथे बानायनो गोनां नेशनेल स्पर्ट्स एकाडेमिनि जि कन्ट्रोभार्सि बेखौ लानानै एसे फंनैसो बुंबावनो सानबाय। बेके नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बे मोननै इन्स्टिट्युसन गायसननो थाखाय उदालगुरि इतिमধ্যে 300 बिघा हा एलटमेन्ट खालामनाय जाखाबाय। गेजेर ससेयाव जास्ट बेखौ ओरैनो दोनथ'नायसो जादोंमोन। दाबो खिन्थु बे हाखौ केन्सेल खालामनाय जायाखै। खिन्थु बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंहा आसामनिनो बावैसो मन्त्रि बिबान मोननाय बिथाङा बे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि आरो डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बेखौ लानानै जिखिनि एसे कन्ट्रोभार्सियेल डिसिसन लादों बेनि सायाव फंनैसो बेखौनो बुंबावनो सानबाय जे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टजों लोब्बा लाखिनानै फैनाय मोनसे अनुस्थान आरो बेवहाय बेखि जायफोर सिगनेटरि बिथांमोननि जि डिसिसन बे डिसिसनानो उदालगुरि एरियायाव जानांगौ होननानै डिसिसन लाखानानै बेखौ एग्रिमेन्टआव जों सोना होदों। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आरो सिगनेटरि प्रमद बर' बिथां, बेनिफ्राय नेहाथारि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो गुबुन गुबुन सिगनेटरि बिथांमोना ज' सावरायलायनानै बेखिनिखौ थि खालामखानाय। दा हानि बेलायाव मालाबा एसे एनै कन्ट्रोभार्सि ओंखारो, खिन्थु बेखौ लानानै बेवहाय उदालगुरियाव हा गैया होननानै रौता लांनो नागिरनाय बाथ्राखौ जों गनायनो हायाखै। बेनिखाय जों बिथांखौ बेखौनो खावलायदों, मन्त्रि बिथांखौ, जे बे बाथ्राखौ लानानै बिथाङा गेजेराव हाबसनाबा मोजां। कारण इतिमध्ये बे डिसिसन जाखाबाय, हाबा एलटमेन्ट दंखायो। बेखौ जों जि जायगायाव एलटमेन्ट जाखानाय बेयावनो बानायगोन। बेखौ बोबथिंनो नाजायाबा मोजां। आरो हा गैया, हा मोनाखै होननानै बिथाङा जि रायजोफोरनि गेजेराव मोनसे नंखाय प्रचार खालामदों, बेखौ बे नंखाय आसलथे हा गैया नङा, हा दंखायो। इतिमध्ये बे एलटमेन्ट जाखाबाय। बेनिखायनो जेरावहाय इतिमध्ये एलटमेन्ट जाखानाय हा बेयावनो बानायगोन। बेनिखायनो बेयाव बिथाङा बेखौ बोबथिंनो नाजायाबा मोजां। जों लुगैयो बेयो अन्तत मोनसे सेन्ट्रेल प्लेसाव जाथों, जेराव गासैबो कमिउनिकेसननि सुबिदा थायो। आरो बेबायदि कमिउनिकेसन लोगोसे जिहेतु बे मोनसे अनुस्थान, इतिमध्ये बे जिहेतु ट्रेनिं सेन्टार जागोन, अनुस्थान जागोन, बे स्टेडियामबो थागोन, ट्रेनिं सेन्टारबो थागोन, टिचार्स थागोन, स्टुडेन्टस थागोन, एकमडेसननि बाथ्रा दं, बे गासैबो बाथ्रा हाबनानै थागोन। आरो बेनिखायनो जों एक्सुवेलि 300 बिघा बेखौ एलटमेन्ट खालामदों। मोनसेया खिन्थु बिनि 50 बिघाया स्टेडियाम थागोन, डिस्ट्रिक्ट स्टेडियाम थागोन, खिन्थु एटेच एखे सिमासेयावनो जागोन। बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बेखौ हाखौ एलटमेन्ट खालामनाय जाखाबाय। बेनिखायनो जों बिथांखौ बेखौसो खावलायनो सानदों जे सिगनेटारिसफोरनि इन्टारेस्टनि एगेन्स्टै बिथाङा जाहाथे खामानि मावा, खारन रायजो राजाफ्रा दुखु मोनगोन, सिगनेटारिफ्रा दुखु मोनगोन। खारन बे बहुत स्ट्रागोलनि उनाव मोनसे एग्रिमेन्ट जानायनि फिथाइ हिसाबै जों मोनदों। बेनिखायनो सिगनेटारिफ्रा जि जायगाखौ पसन्द खालामदों, जि जायगायाव बानायनो होननानै थि खालामदों, बेयावनो जानांगौ। जि जायगायाव लांनो ओंखारदों बे इतिमध्ये जोंहा अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय जायगा एलटमेन्ट खालामनाय दंखायो। आरो गुबुन गुबुन इतिमध्ये हाथ' बारा गैखाला, बे जेरावहाय लांनो होनना बुंदों बे आसलथे फ्रि हा बेबायदि गैलियानोसै। किसुमान एनकारेजमेन्ट जाबाय, एसएसबि केम्पनो होबाय, सलार प्रजेक्टनि थाखाय होबाय, लोगोसे आरो दा अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय बेवहाय जायगा थि खालामबाय। दा बेबायदि हिसाबै खुला जायगा बेयाव आसलथे बुंनो थांबा गैलियानोसै। बेनिखायनो जों उदालगुरि टाउन खाथि खालायावनो जों हा इतिमध्ये एलटमेन्ट खालामनाय जायगा दंखायो हिसाबै बेयावनो बानायनांगौ। आरो बेनि थाखाय जों
गासैबो सिगनेटारिफोरा मोनसे इउनानिमास डिसिसनाव फैनानै बेखौ डिसिसन लादों बेनिखायनो बे डिसिसननि एगेन्स्ट बिथाङा खामानि मावबा जों मोजां बेखौनो जों खावलायदों बिथाङा जिहेतु अलरेडि आवगायबाय बेखौ खामानि मावनो थाखाय दा बेनि थाखाय जों स्टेट गभर्नमेन्टजोंबो मा खालामगोन जिहेतु बे एग्रिमेन्टनि फिथाइ बे बिटिसिनि निजा बबेबो नङा स्टेटनि निजा बबेबो नङा बे स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो बै समनि स्ट्रागलिं ग्रुपफोर आबसु आरो एनडिएफनि मोनब्रै फेक्सन बे गासैनिबो दैदेनगिरिफोरनि मोनसे इउनानिमास डिसिसन बेनिखायनो बे डिसिसनखौ बिथाङा रेसपेक्ट होनाया मोजां